बे समाव BTR खौराङा फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। आसामाव मैया सानसेयावनो सा 218 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 155 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 4118 जाबाय। बेनि मादाव सा 2147 एक्टिभ केस, सा 1960 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 8 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बाक्सानाव अइल इन्डियानि थाव नालाया गब्लंना अर खामना गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ नायनो आरो बेनि सायाव गुवारै सावरायनो मैया भारत पेट्रलियामनि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ बाक्सासिम आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों दावबायफैदों। बिथाङा बुंदों दि बे खामबाय थानाय अरखौ खोमोरनो थाखाय थाब राहा लागोन होनना। बे खामबाय थानाय अरखौ खोमोरग्रा सानै सुबुंनि जिउ खहा जानायाव मैयानि दिनाव बिथाङा दुखु फोरमायदों। गोबां बायदिसिना खहा जानायनि थाखाय आसाम सोरखाराबो राहा लागोन होनना फोरमायदों। आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि देहाया दाखालि बावै हरखाबै उदै सानाय जादोंमोन। बेनि उनाव गुवाहाटीनि GMCHआव नायनायनि उनाव मिथिनो मोनबाय बिथांनि उदैयाव 3.76 mm नि किडनी स्टोन एबा अन्थाइ जादों होनना। बिथाङा बे बाथ्राखौ गावनो टुइटार फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों। बिथांखौ दा डक्टरा आरामै थाथ'नो खावलायदों आरो बिथांखौ थाबैनो बेनिफ्राय फोसाबनायनि थाखाय राहा लागासिनो दं आरो बिथाङा जेबो जानाय नङा, थाबैनो हामफिनगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। ISLआव आरोबाव आसामनिफ्राय सासे गेलेगिरिया नर्थ इस्ट इउनाइटेड FC नि थाखाय सुक्ति खालामनो मोनदों। बिथांनि मुङा नवीन राभा। बिथाङा बक'आव थानाय खाताजुलि गामिनिफ्राय। 2020 मायथाइ जुन दानाव फोसावनाय बायदिब्ला बुहुमनां जोलुर बादायनाय FIFA वर्ल्ड रेंकिंआव भारतआ 108 जायगायाव दं होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनदों। पाकिस्ताननि फर्मार प्राइम मिनिस्टार युसुफ राजा गिलानीनि देहायावबो थांनाय सनिबारखालि 13 जुनआव COVID-19 पजिटिभ मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनदों। गुवाहाटीआव मैया गासै मोन 20 जायगाखौ COVID-19 नि गोबां सुबुं मोननायनि जाहोनाव कन्टेनमेन्ट जोन फोसावदों। सानसेयावनो मैया भारतनाङै सा 11,374 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ मोनदों आरो बे COVID-19 जों मैया भारतनाङै 321 सुबुङा थैदों। दुलाराय भारतनाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 3,33,800 जाबाय। बेनि मादाव सा 1,53,760 एक्टिभ केस, सा 1,69,689 खौ फोसाबनो हाबाय आरो सा 9,520 सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।